हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बेनो जादों आरबी फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय फैनो गोनां बे खेबनि मिउजिक भिडिअआव गोदानै सोर फावखुंग्रिखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे खेबनि फैनो गोनां आरबी फिल्म प्रडाक्शननि मिउजिक भिडिअआव फावखुंगुर सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे जोंनि आसामनिनो आसामिस एक्ट्रेस प्रियंका सयकिया बिथांनि बड' मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअखौ डाइरेक्सन खालामदों बिथां दीपक दे बिथाङा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना जानो हागौ भेलेन्टाइन्स डे एबा 14 फेब्रुआरिनि गेजेरावनो नुनो मोनगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।